हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बर' हरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो स' लोगोफोर भिडियोफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। स' लोगोफोर जोंहा आगमा रुवातिनि एप'इज्ड भिडियोखौबो बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेला नोंथांमोननिसिम रिलीज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे बड' सिरियाल आगमा रुवातिनि एप'इज्ड भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर आं बे भिडियोनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो रिलीज होनानै होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोननिसिम बिथांमोना माखासे फैनो गोनां कमेडि भिडियो आरो बे आगमा रुवातिनि एप'इज्डफोरखौ थाबैनो रिलीज होना होयो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे बड' सिरियाल भिडियोआव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै, उत्तम आरो निरिबिली दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बिथांमोननि मुंखौ आं बेयाव मख'लायला दे लोगोफोर। स' लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं मिउजिक भिडियो आरो आबुं बर' सावथुननि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। एसेनोसै, गोजोन्थों।